रादाबगिरि बुथुमगिरि गासै फंबायमोनखौ आङो आंनिफ्राय एकदम गोजोननाय होग्रोबाय। दा बुंनांगौआ बेनो जोंहा आरएस फिल्म प्रडाक्शना गोबां समनिफ्राय बिदिनो दिरुनबोगासिनो दं बर' सावथुनखौ। दिनैसिम बिथाङा मेंनाय गैया, जिरायनाय गैया, गोबां सम दिरुनबोगासिनो दं। आरो दा देग्लायबो 2023 आव बिथाङा बर' हारिनि बर'नि माखासे हारिमुखौ नायनानै बिथाङा बिराद मोजां मोनसे स्क्रिप्ट दानदों। जाय स्क्रिप्टखौ दिनै बिथाङा दानखांनायनि उनाव बे माबानि फिल्मनि नामानो जाहैदों मा दङ गफुरनि अनजालि। बिथाङा बावैसोनि सिगां मोनसे मा फिल्म दिहुनदोंमोनलाय गफुरनि मोदै। सिगांनिया गफुरनि मोदै, दानिया गफुरनि अनजालि। दा आं बेखौनो खावलायनो सानो बिथाङा गोबां फिल्म बानायदोंब्लाबो माखासे जोंनि बर' फिल्म सावथुनफोरखौ गोबां मानसिफोरा अनसाया। बेनिखायनो बिथाङा जेसेबां बानायदों बिसिमाव बिथाङा दावखोनो हायाखै। फिल्मफ्रा गोबां मोजां जादों, नाथाय दिनै बिथाङा फाइनान्सियेलि प्रब्लेमाव गोबां उसुबिदा। बिनि थाखायनो बिथाङा दिनै आंखौ फाइनान्सियेल खालामनो लेंबोनायाव आं बिथांखौ गोगोमै मदद खालामदों, सहाय खालामदों। आरो बे फाइनान्सआ गोबां बुरजा जागोन, बिनि एमाउन्टखौ आं बुंथ'ला। आसा खालामदों नोंथांमोना मिडिया दिनैनि थारिखआव बबेबा मोनसे हाबाखौ बा बबेबा मोनसे मिथियैखौ मिथिहोनायानो नोंसिनि आखायाव मिडियाफोरनाव। बेनिखायनो मिडियाफ्रा साफ्रोमबो समस्त बर' रायजोफोरनो मिथिहो जे रिसेन्टलि जोंहा गफुराव मोननै प्रजेक्ट जागासिनो दं। बे मोननै प्रजेक्टआवबो आंनो फाइनान्सियेल खालामदों। दानिया जाहैदों आरएस फिल्म प्रडाक्शन आरो मोनसेया जाहैदों प्रभारानि फिल्म प्रडाक्शन। दा नोंथांमोनखौ आं बाराय बाराय खावलायदों। आरो जोंहा आर्टिस्ट हिसाबै जोङो लेंहरनानै लाबोदों। आर्टिस्टआ जोंहा मोजां आरो गोबां पार्ट खालामनो हायो। बिथांखौ जों एक्सेप्ट खालामदों। बिथांखौ जोङो अलरेडि जोङो क'क्राझारनिफ्राय लिंना लाबोदों। दिनैहाय जोङो अपेनिं खालामबाय। दिनैहाय जों बेखौ बेखेवसिगोन आरो दिनैनिफ्रायनो सुदा जासिगोन। फावखुंग्रि महरै बाहागो लानो मोनदों, बेयाव माबायदि गोजोननाय फोरमायनो लुबैयो? आंथ' बेवहाय फैनानै आरो बेवहाय बाहागो लानो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आं नाजागोन, आरो गोबां गोसो होनानै आं नाजागोन मोजां खालामलांनो एक्टिंफोरखौ। बेयावहाय नोंथांखौ माबायदि रलाव होगोन होननानै बुंदों? आंखौथ' बुंदों आङो एसे माने नरम आखुनि जागोन होननानै आंखौ बुंदोंमोन आदाया। आं एक्साइटेड आरो ना खालामनो थाखाय, एक्टिंखौ खालामनो थाखाय आं एक्साइटेड, जोबोद एक्साइटेड। नोंथाङा दिनैसिम बबे बबे फिल्माव बिदि माबा एक्ट्रेसआव हाबबोखो? आंथ' गोबां फुल फिल्मखौ लाफेराखै, आं दा फार्स्ट आरो ना। सर्ट मुभिफोरखौ गोबां एलबामफोर बानायबायमोन? हा? एलबामफोर बानायदोंमोन? एलबामफोरखौ बानायबाय, औ। सर्ट मुभि बानायबाय, औ। बावहाय आङो दोंथामल' आङो दायो मेथाइ रोजाबनाय जादों। बे दोंथाम मेथाइखौबो आंनि गासिबो फिल्माव लाबाय। दायो दोंनैखौहाय आरएस फिल्म प्रडाक्शनाव लानाय जाबाय। बिनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोन्दों। जाहाथे आङो इयुनावहाय मेथाइ रोजाबलांबाय थानो हायो। आरो बेबायदिनो आसा खालामो बे गफुरनि अनजालि फिल्मखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन, हेफाजाब खालामगोन आरो नायगोन होननानै। गफुरनि अनजालि गासैबो बुहुमनि रायजो राजाफोरखौ आङो नायगोन एबा गनायनानै लागोन होननानै आं आंनि गोसो गोरबोजों खावलायदों। गफुरनि अनजालि दोननाय जादों। बेखौ आंनो लिरदोंमोन। आं बयखौबो अनसायगोन होननानै आं खावलायो। नोंथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्मफोरखौ बानायनाय जाखो? आङो फिल्मखौथ' आं मोनबा जाबाय दिनैसिम। मोनबा फिल्म बानायबाय आङो। रिमोनला संसार, अरखि, गफुरनि मोदै, मैदेर मुहुनि, नै दा बर्थमान गफुरनि अनजालि।